खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि खुंगा 17थि गायसनथाय सान लोगोसे बान्थारानाय फोरबो फालिदों इउ.एन एकाडेमी जलागावआव मैया बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि जलागावनि उपेन्द्र हायुङारि फरायसालिया खुंगा 17थि गायसनथाय सान लोगोसे बान्थारानाय फोरबो फालिदों 2008 इं मायथाइनि 21 जानुवारियाव जोनोम मोननाय बे उपेन्द्र हायुङारि फरायसालिया देग्लाय बोसोराव 17 बोसोर आबुं जाबाय आरो बे 17 बोसोर आबुं जानायखौ लानानै उपेन्द्र हायुङारि फरायसालिया खुंगा 17थि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बान्था राननाय फोरबोखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे फरायसालिनिफ्रायनो 2016 इं मायथाइयाव गिबियै मेट्रिक आनजादखौ होजेनदोंमोन आरो गिबि मेट्रिक आनजाद होजेननाय समावनो डिस्टिंक्शन आरो स्टार मासि आवग्रिनो हादोंमोन। दिनैबो बेबायदिनो थाद'नाय गैयाजासे फारियै 10 बोसोरसिम डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हाबोदों इउ.एन एकाडेमीनि फरायसाफोरा आरो मैयानि मेट्रिक आनजादावबो डिस्टिंक्शन आरो स्टार मार्क लानानै गोबां फरायसाफोरानो उथ्रिसार जानो हादों। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनसिम बे समाव साबायखर बावग्रोगोन बेयाव नुजाफैनो थाखाय। दा दिनैनि बे हाबाफारिया जाबाय जोंना दिनै 17थि गायसननाय सान लोगोसे फरायसालि सप्तानि जे बान्था राननाय फोरबो। नोंथांमोना मा हाबाफारि लादों? दिनै जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिर होनाय, मार्च पास्ट दिन्थिफुंनाय, ड्रिल्स आरो एर'बिक्स दं। बेनि उनाव जि मेल गेवलां मेल बे जागोन। नोंथांमोननि फरायसालिया माब्ला गायसनजादोंमोन? बेथ' 2008 मायथाइनि 23 जानुवारियाव गायसनजादोंमोन। दिनै जोंहा 17 बोसोर कमप्लिट आबुं जाबाय। नोंथांमोननि फरायसालियाव मा फेसिलिटिसफोर दं? बेसिकेलि दा बुंनो थाङोब्ला जोंनि फरायसालियाव जेनेबा गुबुन जि साबगा हामगा स्कुलफोर बायदि बिल्डिं गैयाब्लाबो दिनै जिखिनि नांगौ रिजाल्टनि थाखाय बा फरायसानि गियान आखल दानायाव जिखिनि नांगौ बेखिनिया जोंहा दंजोबो आरो जोङो बेबायदिनो दिनै जोंनि जे रिजाल्टखौबो जों साबसिनसे हामसिन बा मोजां खालामबोगासिनो दं आरो खालामलांबाय थानो जागोन। गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम लानानै नोंथांमोननि आनजादनि फिथाइफ्रा माबायदि जाबोखो? गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम जे जोंनि आनजादनि फिथाइ बियो जोंहा गाज्रि नङा। जोंनि लुबैनाय बायदिनो बोसोरफ्रोमबो मोजाङैनो जादों आरो देग्लायनियाबो जोंहा 100% फार्स्ट डिभिजन बा 100% फार्स्ट डिभिजन जादों। जों जोबोद गोजोनदों आरो मोजां मोनदों गोसोआव जोंनि फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय। फरायसाफोरनि थाखाय नांगौ बायदि सुबिदाफोरा दंजोबो नामा? फरायसाफोरनि थाखाय नांगौ बायदि सुबिदा होनबाथ' जोंहा जेनेबा टिचारफोरानो मेइन नालाय दा टिचारफ्रा जोंहा नांगौ बायदि दं। सोरबा गैयाब्लाबो जोङो लोगो बेलेगनिफ्राय जोङो गोदान सोफैखायो, सोरबा थाङो फैयो, थेवबो जोङो गोदान टिचार जोङो सोफैयो नांगौबानो। बेखिनियानो। मोनसे गोजोनथाव खौरां दतमा इउ.एन एकाडेमी फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउ.एन एकाडेमी फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउ.एन एकाडेमी फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउ.एन एकाडेमी फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउ.एन एकाडेमी फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।